हेलो लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आरो आंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायबावदों। दायो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो बे जायगायाव थांनानै जों सासे सारखौ लोगो हमहैनो नागिरदों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। आङो सोर सारखौ लोगो हमनो नागिरदों। दायो लामाजों थांबाय थादों जोङो, ओमफ्राय मोनहैसिगोन, बारा गोबाव गैला। दायो समा 12 रिंगा जाबाय, बेनिखाय फरायसालिनि गथ'फोरखौ लामायाव लोगो मोनदों। बिथांमोना ब्रेक टाइम मोननानै जाग्राफोर जाफैदों जानो हागौ आरो रेस्ट लादों। दायो जोङो मोनहैथारसिगोन, बारा गोजान गैला आरो ससे थांबावबानो मोनसिगोन। नै बियो जाहैबाय जयेन्ट कलेज। दायो जोङो थांबाय थादों आरो ससे थांबावबानो मोनसिगोन, टार्निं लाबाय। नैबे दायो बिथांमोननि गामियाव फैबोला ओरैबायदि गिदिर गिदिर गारि लोगो मोनो आरोना, मानो होनबा बे गामियावहाय गिदिर गिदिर अन्थाइनि इन्डास्ट्रि दोङो, रेम्पफोर दोङो, बेनिखाय ड्राम्पार ट्रेक्टर गासैखौबो लोगो मोनो। नैबेयाव बैसागोनि फांसन जादोंमोन आरो जानो हागौ बेयाव फांसना जादोंमोन। दायो जों फैनाय जायगाया नैबेनो, बे स्कुलनि सासे सारखौ लोगो हमफैदों जोङो। दिनैनि आंनि भिडिअआ बेसांनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो थेंक इउ।